Suna? Suna? Yauno, lamaयाव. ए. हाय बेरायनो थांनो. हाय बेरायनो थांनो. ए. माहा दोङो? बेयाव थांदों ना? मा? माहा दोङो? न'आव. ए. हाय बेरायनो थांबा. अ थांगोन. ओंखारफोराव. बे हायबाय था होनबा. औ. माहा दोङो? हेलौ. बेरायहैनायाव साव मम' थुफा सावमिन जाहोलायनायखौ सना नोङो बावजोब्बाय नामा सना नोङो बावनो नाङामोन सना नोङो बावजोब्बाय नामा सना नोङो बावनो नाङामोन मारवारिनि दखानाव बुथियाफोरनि बख' गस्लाखौ नों जेला गाननाय नायदोंमोन हाबाब सना गंगार बायदि गुफुर गावदां नाब्लेब्ले नुथारदोंमोन आं गोसोआव थाबाय सानरेब जानानै गोरबोआव थाबाय महरखौ जानानै